हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान सुंद' आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसे हमदांखाबाय जानांगौ। आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। बेनो जादों लोगोफोर, बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथां गौतम ब्रह्म सार बिथांनि फिसाजो ग्रेसि ब्रह्म बिथांखौथ' जानो हागौ नोंथांमोन गोबांथारानो सिनायखायो। मानोना बिथाङाबो मेथाइ रोजाबगिरिजों लोगोसे सासे जाखांफुनाय फावखुंग्रिबो आरोना। बिथाङा गोबांथार प्रडाक्शनफोराव आबुं बर' मिउजिक भिडिअफोराव फाव खालामबोबाय। दायो बिथां ग्रेसि ब्रह्मनिफ्रायनो मोनसे गोजोनथाव खौरां सफैदों। बिथाङा गावनि बयफ्रेन्डजों एंगेजमेन्ट जुलि जाबाय होननानै मोनथिनो मोननाय जादों आरोना। रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय। लोगोफोर, नोंथांमोनाबो बिथांमोनखौ बोर सारस्रिहरबानो जाबाय। बेजों लोगोसेनो दिनैनि बे सुंद' आपडेटनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।